गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरग्रोनानै लाबाय नै लोगोफोर मागोनि अमा बेदर भाजा एवनानै जानोसै आरोना लोगोफोर नै प्लास्टिकआव इनिफ्राय नै बिलाहिजों एवगोन बेखौहाय गोथावनो इनिफ्राय नैबेयावहाय आङो एन्थाब एवदोंमोन आरोना दानिसो फुङाव इनिफ्राय नैबेयावबो दंबावो मागोनि थाखाय माने नै एन्थाब बाल्थिङाव एवदों एवनानै दोनखानाय मैयानि बियो मैया हराव एवनाय इनिफ्राय नैबेयावहाय नै थावनि फिथा मागो नालाय बिनिखायनो आं फिथाफोरखौहाय देखायजोबखाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय दाना संनानै जानोसै गोथावनो इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना लोगोफोर भिडिअखौबो बयबो लाइक होदो दाना बेफोरखौ सुनानै लानोसै इनिफ्राय एवहरनोसै आङो Makan. Melak ya. जि आरामनो फ्राम एवखाबाय आरोना आङो इनिफ्राय दाना होनोसै लोगोफोर नै बिलाहि गोथाव जानायनि इनिफ्राय दाना नै मस्ला देना होनोसै मस्ला हाइजें बानलु सिंख्रिबो होदों आङो लं एलासि इरि बायदिसिना जि गोथाव देना मोदोमफ्रु होनोसै आङो नै थबसियाव देखांबाय आं मस्लाखौ होना होखानोसै आखाइजों दांलाबायनांगौसै जा मोजां नुखाबाय एसे दै होना होनोसै ओमफ्राय जि गोथाव मोदोमखाबाय जि मोजां जाखाबाय बेनिफ्राय दाना एसे दै होना होनोसै आरो जाबायहाय दाना जि मोजांनो खोबहाबना होनोसै खोबना होनोसै ना लोगोफोर दैया जखा जाबाय खोमा दानि एसे गोबाव संसै एसे होना होबावनोसै मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना अमा बेदरजों बिलाहिजों एवनाया जा मोजां जाखाबाय आरोना नै गोथाव जानांसिगौल' बेनिफ्राय नै बिथिंजाय संदों आङो नै आलु ओंख्रि गोदौहां जादों बियो गोदौथ'वाखै एसे उनाव संबाय आङो बेदरनिफ्राय बेखौहाय मोनबासो जानोसै आरोना लोगोफोर गोथावनो संखाबाय आङो जि मोजांनो मागोनि जि गोथाव इन्टारेस्टिं जानोसै आरो लोगोफोर नै मोदोम अमा बेदराबो जि साइस गोनांखा नै जानोसै नै लोगोफोर दानिया जि गोथावनो अमा बेदरजों बिलाहि भाजा एवनाय इनिफ्राय आलु ओंख्रि नै थोरसियावनो लाखाजोब्बाय आं आलु ओंख्रिखौबो नै इनिफ्राय दुन्दिया सिफ्लेनाय दुन्दिया बानलु सावनानै सिफ्लेनाय गोथावनो मोदोमफ्रुनो दाबायदियाव दुन्दिया बिराद गोथाव मोनो आहा दुन्दिया जानो
गोथावथार आलुआबो आलु गोरलै मोदोमफ्रुफ्रुनो दुन्दिया मागोनि बिलाहिजों अमा बेदर एवनाय गोथाव जाथारदों दुन्दिया सिफ्लेनाय अमा बिखा बरिया गोथाव जादों दुन्दियाबो गोथावथार दाबायदियाव आलु ओंख्रिखौ गोथाव मोनो आङो आलु गोरलैनि सिजन नालाय दुन्दिया होबाथाय मोदोमफ्रु गोथाव मोनखायो गोथाव जाथारदों बेदराबो गोथाव जाथारदों संख्रि होनाया गोथाव मोदोमदों सोर सोर मा बेदर जाखो मागोनि लोगोफोर जोंहा दिनै अमा बेदर जादों आरो ना दिनैसो जाखादों मैया जायाखै मैया मंगलबारमोन नालाय मैया फिथा जादों फिथायाथ' जागासिनोसै आरो मागो नालाय गोथावथार माइगाब बोरैबा थांफाबाय बिदि रोसि रोसिया जानो गोथाव जाथारदों बेदरनि रोसिया जि गोथावखा दुन्दिया बिराद गोथाव मोनो आं दुन्दियाखौ लोगोफोर सिफ्लेनाबो जानो मोजां मोनो बाथोनबो जानो मोजां मोनो दाबायदियाव एकदम दुन्दियानि सिजन आरो एकदम ओरैबायदि सानफ्रामबो बाथोन जानो मोजां मोनो बांद्राय जाबाय थाबाबो गेस्ट्रिक जायो आंहा ओमफ्राय खिन्थु गेजेर गेजेर थाखावनांगौ जायो आरो गोलैनो नागिरदों लासैनो जानोसै आं हाखु दाखुबो जानो हालायलाङा आंहा भिडिअआ गोदाव जालायलांसिगोन बरिया बानलु गोसा जादों हा
माखासे हालौदो बाथोनजों जाबजो दसे जाथ'ला 잘하자 해피 마그 마그니 카나 लोगोफोर 마그니 카나या आंना बेनो हारसिंनो नोंसोरजों रायलाय जाबाय जा इन्टारेस्ट गोथावनो दुन्दिया बरिया बरिया बानलु दुन्दियाव सिफ्लेनाय जानोसै दा गोथाव जाखाबाय आं गोलोमफ्रुलायबाय जानाया बानलु गोसा गोसानो जाखांबाय लोगोफोर दानिया बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौबो बयबो लाइक होदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय